दिनै जोंनि बर' आइजो लिरगिरि गौथुमनि 8थि बोसोरारि जथुम्मा आरो बे जथुम्माखौ जोङो साननैनि हाबाफारिजों लादों। गाबोन जोङो 9थि गायसन सानखौबो जों फालिगोन आरो जोङो 2018 मायथाइयाव 22 मार्च खालि बे गौथुमखौ जों दाजेनदोंमोन आरो बे हिसाबैनो जों गासै बर' आइजो लिरगिरिफ्रा ज' जानानै खामानि मावगासिनो दङ आरो फैयै फैयै जों 8 बोसोर जों बारग'होबाय, 9थि बोसोराव जों आगान होबाय। जिहेतु दिनैनि जिहेतु सावरायजथुम बिथांमोननि मा गाहाय थांखिखौ लानानै बेहाय सावरायनाय जादों? ओरैनो दिनैनि हाबाफारियाव जोङो 3 आलासि लेंहरदों। सासे गाहाय आलासि, सासे बुंथि जानाय आलासि आरो सासे माननि आलासि। बिथांमोननो जोङो मोनफा मोनफा आयदा हरदों जाहाथे गोदान लिरगिरिफोरखौ थुलुंगायो बा जों माबादि लिरनांगौ बेफोरनि सायाव एसे नोजोर बोयो बेखौ बुंनानै जों बिथांमोनखौ बुंहरनाय जादों। बिथांमोनहा नुजाफैदों आरो बेनि बादैबो जोङो जिहेथु जोंनि गौथुमनि थांखियाबो बेनो जे जोङो आइजो लिरगिरिफोरनो मोनसे जौस्रां होनाय, आइजोफ्रा जाहाथे लिरनाय फरायनायाव उन जानानै थाया। मानो होनबा लिरनायनि गेजेरजोंबो आइजोफ्रा गोबां समाजनि गोबां जेंना बा बेखौ माबोरै सुस्रांनांगौ बेनि फारसेबो नोजोर बोनो हायो। बेखायनो जों लिरनायखौनो मोनसे जोंनि हाथियार हिसाबै लादों आरो जोंनि गौथुमनि मट'आनो बेनो आइजोनि गोहो, आइजोनि रेबगन, आइजोनि गोहो। रेबगनजोंनो जोङो जोंनि गोहोखौ दिन्थिनांगोन। दासिमाव नोंथांनि नोजोराव बर'नि बे थुनलाइ लिरनाय बा लिरगिरिनि बेलायाव दासिमाव बेसेबांसो जौगादों होनना सानो? जेब्लानो जोङो जौगानायनि बाथ्रा बुङो जों गुबुनजोंबो सुनांगौ जायो, खाथिनि थुनलाइफोरजोंबो। दा खाथिनि थुनलाइफोरजों सुयोब्ला जों नुयो जे असमिया बांलाखौनो होन, हिन्दीफोरखौ, इंलिसखौथ' आरो जों बुंथ'बावलासो। जों नुयो जे जोंबो जोबोद उन जानानै दं दाबो। नाथाय बिदि नङा जे जोंनि थुनलाइनि माबायाबो बैसोआबो एफाराब जायाखै। बुंनो थाङोबा 100 बोसोरल' जादों। बै बिबार लाइसि दिहुननायनिफ्रायनो जुदि जोंनि लिरनाय थुनलाइया जागायदोंबा जों बुंनो हायो जे 1924निफ्राय जुदि जागायदोंबा जों 100 बोसोरल' जादों होननानैनो हमनो हायो। बे हिसाबै 100 बोसोराव इसिबांबो जौगागोन बेखौबो जों साननो हाया। थेवब्लाबो जों नुनो मोनो जे जोंनि थुनलाइया एसे जौगाद्रायाखै होननानै बुंनो हाया, जौगाबाय। बिसेसकै खन्थाइ आरो सुंद' सल'आव जों जौगाबायखौनो होननानै बुंनो हायो। गुबुन गुबुन माबाफ्राव जेरै सल'माखौ जों एसे खम नुनो मोनोमोन, नाथाय आथिखालाव गोबाङानो सल'मा लिरगासिनो दङ। थिग बिदिनो फावथाइ लिरनायावबो जों एसे बाङाय नुयोमोन, नाथाय दा जों नुनो मोनदों जे जोंनि गोबां आइजोफ्रानो फावथाइबो लिरगासिनो दङ, आबुं फावथाइबो लिरगासिनो दङ। आरो बेबायदिनो गथ' थुनलाइयाव जोंनि बर' थुनलाइया एसे माने क्वालिटि हिसाबै, जदिय' क्वान्टिटिया लासै लासै एसे बांबोदों, क्वालिटि हिसाबै एसे गाहायाव थानाय बायदि नुनो मोनो। थुनलाइ एबा साहित्य एकाडेमि बान्था मोननायनि बेलायाव आइजोफोरखौ एसे सिगांबोनाय बायदि नुनो मोनो। दासिमाव नोंथांनि नोजोराव आइजोफोरनिफ्राय साबेसेसो साहित्य एकाडेमि बिदि बान्था मोननायाव साहित्य एकाडेमि बान्था मोननायाव आइजोफ्रा एसे उन। नंगौ, स्टेटिस्टिक्सखौ अनजिमाखौ नायोबा जों नुनो मोनो हौवा लिरगिरिफोरनि रुजुनायाव आइजोफोरा एसे खमानो। जेरै मेइन साहित्य एकाडेमिखौ बै 2005निफ्राय हमनानै दासिमबो 7 आइजोआल' मोननो हादों। बे हिसाबै खमानो। नाथाय जों जुदि नुयो लाइमोन बान्था, साहित्य एकाडेमिनि लाइमोन बान्थायाव माने सिख्लाफ्रा मोनगासिनो दङ, आइजोफ्रा मोनगासिनो दङ। कनजिकिउटिभ इयारावबो मोनो। खनसे माइनावस्रि दैमारि मोनबाय, बेनि नेक्स्ट इयाराव बेनि सेल्फ मेड रानि मोनबाय। बे हिसाबै जों नुनो मोनो जे बिदि नङा जे आइजोफ्रा बाराद्राय उन जानानै दं, बिदिबो नङा। आइजोफ्राबो नाजागासिनो दङ आरो लिरनाय फरायनायखौ जों नुनो मोनदों जाय आइजोफ्रा सिरियासलि लादों। आइजोफोरनाव गोबां जेंना थायो, जेरै सिख्ला बैसोआव लिरदोंमोन, कलेजाव फरायनायाव लिरदोंमोन मेगाजिनफ्राव, नाथाय बिनि उनाव हाबा जाबाय, संसाराव हाबबाय, बिनि उनाव ओरैबायदि मुखुब जायो बिसोर लिराखैमोन। नाथाय जों नुनो मोनदों गथ' गथाय देरस्रांबाय, दा बिथांमोनहा गोबां बिदिनो लिरनाय फरायनायाव गोसो होदों, सिरियासलि गोसो होदों आरो बिजाबबो दिहुनबाय थादों। बे जिनिसखौ जों नुनानै जोबोद मोजां मोनदों आरो।